2024 मायथाइयाव गिबि खेब सान मन'नाय जागोन। बे बोसोरनि गिबि खेब सान मन'नाय समानो जागोन 8 एप्रिलाव। आरो बे सान मन'नायजों बबे राशिया गोहोम गोग्लैगोन आरो मा गोहोम गोग्लैगोन नोंथांमोननो फारि फारि फोरमायगोन। मुलुगनाङैनो सुबुंफोरा मोननो थाङै सान मन'नायखौ नुनो मोनगोन। मोननो थाङै नुथायफोरखौ गासिबो सुबुंफोरा नुनो मोनसिगोन। सोलिफु बोसोरनि गिबि सान मन'नाया 8 एप्रिलनि फुंनि समाव 11:07 रिंगायाव जागोन। बिगियानगिरिफोरा सान मन'नायखौ लांदां मेगनजों नायनो नाङा होननानै बोसोन होदों आरो ससमा गाननानैसो नायनो बिथोन होदों। बेयो मेक्सिक', कानाडा आरो आमेरिकायाव बांसिनै गोहोम गोग्लैगोन। गिबि सान मन'नायखौ भारत हादराव नुनो मोना जानो हागौ। गिबि सान मन'नायखौ भारत हादराव नुवाब्लाबो नाथाय बिनि गोहोमा भारत हादरावबो गोग्लैगोन। मुलुगनि सुबुंफोरा मोननो थाङै सान मन'नायखौ नुनो मोनगोन। बयबो सुबुंफोरा मोननो थाङै नुथायफोरखौ नुगोन। दाइन एप्रिलनि फुंनि 11:07 रिंगायाव सान मन'नाय समाव माखासे राशिनि सुबुंफोरा सांग्रां थानांगोन। बेनिनो मेष राशिनि सुबुंफोरनि थाखाय मोजां जानाय नङा। बे राशिनि सुबुंफोरा सान मन'नाय समाव लांदां मेगनजों नायहरोब्ला खैफोद गोनां जागोन। बेनिखायनो मेष राशिनि सुबुंफोरा सांग्रां जाना थानाया मोजां। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडे र'डजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2 नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, अटि टेकनिशियान, आइसिइउ टेकनिशियान, रेडिय'लजि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै बिएसएस डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।